लोंसैलै मादै रावबो गैया नामाब्रा आयु बबेनिफ्राय सफैखोसै आदैमोनहालाय दे जिरायदो आदैमोनहा दै लोंलांसैलै मादै ओंखामफोर जाबोदों नोंहा जाबाखै मादै आदैयाबो लोङो नामा ada Intip nang mana hang tini जा आंनो नोंखौ एसे नांगौ मा जाखो थनाय बैथिं आइ आफाया आंखौ बिलाइ हरनो नागिरबाय आरो बेखायनो आं नोंजों खारबोफाबाय नों बे केमाव बोरै थाहैफानो नों जेरै थायो आं बिदिनो थागोन थेवबो नोंजों थांफागोन दसे जिरायथ'दो दे आदै बिदिब्ला नांला मादै जोंहाबो दस्रायाव थांफिननांगौ दे होनब्लालाय Attention! My dear boys, दिनै माखासे लासै माखासे आदब खायदाखौ सोलोंनानै लागो दिनै Good. Let's go ahead.
बहा थांनो गारबावखो फालाय दा गोबाव जाबोयोबा Sir, I'm going to go to Saturday. Deadline budget ko. Isi barainani scheme ba plan bego tik khalamnani lanani moजां जागोन. मानोना आं सार आंनि डक्टरनि फारसेबो एसे मोजाङै नोजोर लाखिनांगोन थांनाय इलेक्सनाव जे रोखोमनि बाथ्रा बुंबोदों एसुरेन्सेस होबोदों बेफोरनि ओंथियानो थानाय बेनिखायनो किसु खामानिखौ मावनानै होनो नाजानांगोन नङाब्ला इयुनाव शेयारानो थाहैनायनि जेबो गेरान्टि गैया जानो समष्टिखौ रैखा खालामनायनि बाथ्रा दं आं आन्डार एनि सार्कामस्टेन्सेस आंनि समष्टिखौ आं खोमानानै लानो सानो जेरैबायदि पाब्लिकफ्रा फेसिलिटि मोननांगौ दङमोन बेफोरखौ मोनजोबैनि थाखायनो आथिखालनि लाइमोनफोरनि जांख्रिथायनि गाहाय जाहोन आं सानो जोंनि गभर्नमेन्टआ बेफोरखौ गाहामै मावफुंनो नाजानांगौ बिब्दिब्लासो जों सरकारखौ गाहामै दैदेनलांनो हागोन डोंट वरी लाइली साहब हमारी सरकार दूसरी पार्टी की तरह नहीं है मैं अपने स्टेट को और अपने यहाँ के लोगों को देखते हुए प्राइम मिनिस्टर साहब से रिक्वेस्ट करूंगा कि हमारा जो बजट है उसको पूरा ग्रांट कर लिया जाए ताकि हम अपने स्टेट की उन्नति में पैसा लगा सकें बे एसे गेदेर हान्जाखौ दैदेनलांनो रांनि गोबां आंखाल जाबाय नोंथां जों माबोरै रां खामायनो बेनि राहाखौ आं सानस'नो हायाखै बेफोरखौ लानानै नोंनि गोसोखौ नों लोरबां खालामोदां दा आं नोगोराव थिनहरनोसै बिसोरो जेरैखिया रांखौ लानानै फैथोंसै
दै लोंसैलै मादै रावबो गैया नामाब्रा आयु बबेनिफ्राय सफैखोसै आदैमोनहालाय दे जिरायदो आदैमोनहा दै लोंलांसैलै मादै ओंखामफोर जाबोदों ना जाबाखै मादै आदैयाबो लों नामा बिदिब्ला आंनो आदा थांनांगौ आदा आदा हेन्टेब नों मानो हांथोनो थोनो जा आंनो नोंखौ एसे नांगौ मा जाखो थनायबो इथिं आइ आफाया आंखौ बिलाइ हरनो नागिरबाय आदा बेखायनो आं नोंजों खारबोफाबाय नों बे टाइमाव बोरै थाहैफानो नों जेरै थायो आं बिदिनो थागोन थेवबो नोंजों थांफागोन दसे जिरायथ'दो दे आदै बिदिब्ला नांला मादै जोंहाबो दस्रायाव थांफिननांगौ दे होनब्लालाय माखासे माखासे आदब खायदाखौ सोलोंनानै लागो दिनि
सामने Bisa! Sahabat! Banyak! Attention! Dinai जों बे दान्दाजों मानबानाय आदब खायदाखौ सोलोंसिगोन. Now follow me! आंनि साग्रिदफोर दिनै जोबोद गोथार सान दावगाफु हानजाया बेसेबां आवगायखो आरो जों बेसेबां आखा फाखा जाखो बेखौ जों दिनै रोखा फोरमान होनो हाबाय बेनिखायनो साग्रिदफोर जाहाथे जोङो इयुननि हाबाफारिफोरखौ गोख्रों गोहो बोलो लानानै आखा फाखायै जाफुंसार होनो हायो बेखौनो आं खावलायनाय थाबाय दिनै एसेनोसै गोजोन्थों हारिनि फिरफिलाखौ जोथोन लाखिनानै जों दिनै एटेनसन फायार जय बुरहानी जय जय बुरहानी जय जांख्रिखां हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर नागिरनाय सुसिनाय नागिरनायखौ रैखा होनो जांख्रिखां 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 हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर नागिरनाय सुसिनाय नागिरनायखौ रैखा होनो जांख्रिखां जांख्रिखां जांख्रिखां
बर' हारिखौ रैखा होनो समाय लाखाबाय नाजानाय सोरजिनाय होगानो समाय लाबाय जोंलाय हारिनि जोहोलावफोर जोंनि थैखौ हारिनि थाखाय जों बावबाय जोंलाय जांख्रिखांबाय जोंलाय जांख्रिखांबाय जों दिनै बर' हारिखौ रैखा होनो समाय लाखाबाय नाजानाय सोरजिनाय होगानो समाय लाबाय जोंलाय हारिनि जोहोलावफोर जोंनि थैखौ हारिनि थाखाय जों बावबाय जोंलाय जांख्रिखांबाय जोंलाय जांख्रिखांबाय जांख्रिखां जांख्रिखां हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर नागिरनाय सोरजिनाय नाजानायखौ रैखा होनो जांख्रिखां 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 हारिनि थाखाय जों फैगोन गोदान जोहोलाव जोनोम मोनगोन मुलुग बिखायाव जोंनि गोहोआ गोसारफिनगोन बर' हादोरा गोजोन जागोन जोंलाय जांख्रिखांबाय जोंलाय जांख्रिखांबाय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय हारिनि थाखाय जों फैगोन गोदान जोहोलाव जोनोम मोनगोन मुलुग बिखायाव जोंनि गोहोआ गोसारफिनगोन बर' हादोरा गोजोन जागोन जोंलाय जांख्रिखांबाय जोंलाय जांख्रिखांबाय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जांख्रिखां जांख्रिखां हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर नागिरनाय सोरजिनाय नाजानायखौ रैखा होनो जांख्रिखां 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 हारिनि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर नागिरनाय सोरजिनाय नाजानायखौ रैखा होनो जांख्रिखां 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 जय बर' हारिनि जय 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 आंनि गोरबोनि साग्रिदफोर जों जोंनि ट्रेनिंनि कर्सखौ स्टेप बाय स्टेप फोजोबखांबाय दा जों माखासे हानजा आरो ट्रुपफोरखौ मबिलाइजेसन आरो अपारेशननि थाखाय दाब दाब जायगायाव दैथायहरनाय जासिगोन आं सानो जाय जाय ट्रुप आरो हानजाया गुबुन गुबुन जायगायाव दैथायहरजागोन बिथांमोनहा जेबो खैफोद आफोद गोग्लैयालासिनो गावै गाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हागोन आरो आंनि मोनसे गोख्रों आरज नोंसोरो बे हाबाफारियाव गोहो बोलो आरो गाव गावनि माखासे मेलेमफोरखौ बाहायनानै जाफुंसार होनो हागोन दा जोंना हाइकमान्डआ गासिबो हाबाफारिनि अर्डारफोरखौ होखाजोब्बाय दा नोंसोर गावबा गाव केम्पआव थांनानै थाहैनो हासिगोन Isam! Go! नों सासे पुलिस बिफाननि गोग्गां दा नोङो कल खालामनानै लामाखौ थाबायनो नाजा आच्छा बेसोर उमुफ्रा जोंनि सायाव जिखुनु समाव बारस'नो मोना
सफैबाय औ सफैबाय मा खालामदों बे आलासिफोर फैबाय आलासिफोर दै लोंलांसैलै दै लोंलांसै दे जिरायदो गामियारि सुबुंफ्रा दासान्दि माबोरै दं आदै सोरखौ मा बुंबावनो आजिखालिनि सुबुंफोर रावखौबो फोथायजालिया नंखायनो एसे समै लामाखौ थाबायदो नुवाखै पुलिस मिलिटारिफ्रा सम सम ख्राब ख्राब जाथारदों नोंसोर सानदों सुबुंनि मोजां मावनो नाथाय सुबुंफ्रा नोंसिनि उल्थासो बुजिदों जोंथ' गोबां गामियारि सुबुंखौ बुजायनो नाजाबाय गाव गावनि मोजां हाबायाव आगान सुरनो बिसोरखौ जों खावलायबाय नाथाय बेफोरबायदि बुजायसेयावबो जोंनि खोथाफोरखौ बुजिनो नागिराबा जोंलाय माथो बुंबावनो आरो सुबुंफ्रा बेफोरखौ बुजिनो नाजाया उदां दा नोंसोरहा आगान मोनफ्रोमबो सु दङ सुबुंफोरजों सरकारजों आरो राजखान्थियाफोरजों ओंखाम खुरबायमोन आदामोननो जाफैग्रोदो जाहैग्रोदो जों थाथ'नोसै जिरायथ'दो आदैया जों थांदो जाहैग्रोदो आं बाहेरायाव जिरायथ'नोसै
बोरो गैया होननाया साला बोराय नों मानो गावनो थैनो गोनां जाखो राव गैया सार फै फै Một chi
나 둘인데. 아, 간다. 좋구나. 어디인다? 지금 들라. बिदिजों सानबैसे जिउखौ दैदेनलांदोंमोन बेनोथ' कन्टेक दा जों अर्गानाइजेसननि समायथिरा लाखाबाय दा जों अर्गानाइजेसननि जेबो गारगा हाबाखौ मावनो हाला नाथाय बैसोआथ' रावखौबो नेनानै थायाना आदा बिनिखायनोथ' आं बे अर्गानाइजेसनाव नोंखौ फैजानो बादोंमोन दा जोंनि मोजां मोनलायनाया जेबो सोमोन्दो गैयैसो जाबाय बिदि होननानै नों आंखौ गोजानाव दोननो दा नाजादों खिन्थु Islam. Sabar. Islam. Oh, gorong masak kerja. Enggak. Nasi sana apa jual ya? Angin cikgu. नोंसोर सानैया मा सोमोन्दो दं ओरै फै नोंसोर सानैया अर्गानाइजेसननि रुलखौ ब्रेक खालायबाय नोंसोर सानैखौ पानिशमेन्ट होनाय जासिगोन मा थुरबो Jawab. गाबोननो लोगो हमहैनांगौनो जाथोंसै बिदिनो नोंनि अननायाव गासैबो बायदि जानानै फैबाय
जों नोंनि थाखाय बेसेबां हादास फिसा नायल' जाल' फिसाला सासेल' होननानै जों नोंखौ बेसेबां दावदाव अनदोंमोन नाथाय नों फिसानिफ्राय बे उजिगासेयाव जों जेबो आसाखौनो खालामजायाखिसै बिफा जानानै नों फिसानि बेसेबां रंगिना आं सिमां नुदोंमोन नाथाय गासिबो फेलें जाजोबलांबाय नैबे लैथोमायाव गासिबो गोजावलांजोब्बाय सिमाङा सिमाङैनो थायाखै दा जोंहा मा राहाबाव फिसा गामियाव न'खराव पुलिस मिलिटारिजों सानफ्रामबो नाना रोखोम बायदिसिना करपसन खालामजानाय सानफ्रामबो पुलिस आर्मिनि आड्डा गामिनि आइ आफाफ्रा सानसेबो सुख सान्थिखौनो मोनला बेसेबां दुखुनांथाव जाबाय फिसा मानसिखौ नुस्लाब मोना नोंखौ बाथ्रा बुंनाया नोंना थिग जादों दा बे बोरायसिनदों बाथ्राफ्रा बांगै जासिनदों बुंनो होआय गावनि गोसो बादि बुं मानोना आं नोंसोरनि नायल' जाला सासेल' फिसा जानानै बे उजिगासेयाव जेबो गाहाम हाबा मावनो बिनि थाखाय आङो थैजासिम हाजासे थाब जानानै मोजां फिसा जों बेखौ दाम दाबो गोबां सम दङ दाबो नोंखौ मोजां लामाजों दैदेननो हायो न'खर संसार दानानै मोजाङै रायजो जालांनो हागोन स्रा स्रि दिनैनो रायलायखादो आरो नोंहा थांफानो गोसो दङब्ला दानो थांफादो नोंहा मानि आंखाल दङमोन न'आव नोंहाथ' जेनिबो आंखाल गैया आफा आरो आइ आं आरो मोनसे दावथुनो सोंबाय मानोना आं हादर आरो आइननि गोबां बेरेखा मावो आंनि सिगांथिं जाय गोजौ हरना बेंखननांगोन बेखौल' आं सोरखिलांनो नाजागोन बेनोखि नोंनि मोजां साननाय बेबादि लामाजों नोङो बेसे गोबाव आगान सुरबावनो नोंसिनि बे आखला बेसेबां मुगैथाव उदां लाफा नों नोमानि अननाय नोंनि सायाव मोजां लुबैनायखौ बेयावनो बावगारनो सानबाय नों आंखौ जोनोम बे मुलुगनि दैलां मिथिंगाखौ नोंनि अननायखौ आं माबोरै बावगार बिदिब्ला नों मानो जोंनि अननायखौ एंगारनो सानखो सम बोथोरानो बिदि जानो फोरोंबाय आं बिदि लामायाव ओंखारनाय लोगो लोगो हारिनिल' नङा गोबां जाथिफ्रानो हयथ' माखासे समस्यानिफ्राय एसेब्लाबो खम जानानै फैदों नाथाय नोंनि खहाया मा जादों आं नोंनि बिमा बिनानाव आरो रायजो राजाफ्रा बिराद खस्थ' मोनगासिनो दङ नों बेखौ मिथिया उदां लाफा नोंनि गोसोआव बेसेबां दुखु थासिगोन नों बेखौ साननानै नायदो सारा हायो
अपारेशननि द्राफ्टखौ नोंनो गासिखौबो हरखानाय जायो जागोन नों दा अपारेशनाव थांनो हासिगौ Come on, let's go! नैबे लामा मिन्थिबाय हा बे लामाजों थांनानै नैबे सेन्ट्रेल बेंक मोनसे मोनगोन मिन्थिबाय दिनै साइडजों जोंजों मोनसे लामा दङ सिखाव लामा बेजों जों बयबो खारबोनो हागोन मिन्थिबाय हा एनै दं
जोंनि मानसिया सोरगिदिं बेंखनजोब्बाय नोंसोरखौ Surrender jo. What caliber? Dokter surrender jeng. Nolak ni. Siapa kau terjun yakin. Mangmor, hurry up. Ani kataku mujang mani bamani nola. Dawo ni jua. Hanya. Kira-kira. Nanti produk kegejar, ugrohan dari sumber pengeluaran. Dan sampai polisian gegam. Nanti sobat memang latar aku. Sir, dah ni kawannya, syurga thortar khalam nanti gumurni batra tu dihuni se saja orang tu. Oh, inspektur babu, nanti apa tu dharma upna.
बेबादिखौ जोंनि सिपाइफ्रा मावगोन दा नोङो थाल खालामनानै लामाखौ थाबायनो नाजा बिसोर उग्रफ्रा जोंनि सायाव जिखुनु समाव जोंनि सायाव बांसिन बोखाङो बिदिब्ला बिसोरखौ थानायावनो रामनाम सैथ' खालामसै नामा बेथ' जोबोद गोरलै बाथ्रा आंनि बादिब्ला बिसिनि जिउआ थानासिम सहैनाय नंलामोन आइननि लागाखौ मोनग्राखाय सैथोनि जिउखौ एसे खालामना दोनदों सार जागोन इन्सपेक्टर बर' नोंहाथ' प्रम'सननि चान्सआ आंनिफ्राय एसे बारासिन जासिगोन बिदिब्ला आं थांसै सार अके थेंक इउ सार You may go. 그런데 이거 사과는 미션을 누리고 신장소에 어? 준다! 준다고! 어? 시리탄 맞아! 준다! 아디! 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 주무신다. 무슨 좀 가요? 가만히. Sir, दिनैसिम आदारा खाङा जेलाव दैथायहरजानाया दानसेयानो जानोसै नाथाय बिनि जेबो थं आरो खबरानो गैया आंनि मिथिनायाव आदाखौ जोबोद सेफटि खालामगासिनो दाखालिबो बांद्राय हेरेसमेन्टनि थाखाय सेन्सलेस जानानै हस्पिटालाव सोलांनांदों टेन्टेब नों बेनि सोमोन्दै गुदि खिथा खौरां लानाया नोंनि खामानि नङा जोंनि मोजां गाज्रि खौरां लानो थाखाय जोंनाव मेसेन्जार दंखायो बिसोर गासिबो खामानिखौनो प्रसेसिं लांबाय थागोन सार बिदिब्ला बियो रेहाय मोननो बेसे गोबाव सम नांगौ आरो जेबो राहा गैयाब्ला आंखौ अपारेसननि थाखाय खेबसे अफार होदो आं माखासे सार्टिफिकेटफोरखौ लानानै अपारेसननि थाखाय मुख खालामनोसै टेन्टेब मिथिगौ नोङो बेनि केसआ बबे प्रसेसजों थांगासिनो दं दा बियो जेलाव थांबाय बिनि गनायनि राहाया जेबो जायाब्ला आं सारेन्डार लानायनि खाबु टेन्टेब
आं मिथिगौ नोंसोरहा राखांजों मा सोमोन्दो दं नाथाय उफाय गैया बोथोरानो जोंखौ थास' बिलाइनि जिउजों रुजुबाय नोंनि बिदि लोरबां गोसोखौ नुयोब्ला गुबुन साग्रिदफ्राबो बिदि प्रसेसखौ लानो खाबु लागोन जाय हक आं बे केसनि थाखाय हाइ कामान्डजों सावरायहैनांसिगोन खामानिफोरखौ नोंनो मावफुंनांगौ बिबानाव फैबाय आं सानो नों बे हाबाफारिखौ जोबोर गाहामैनो मावफुंसारगोन नों बिनि थाखाय जेबो साननांगौ खोथा गैया केप्टेन बे हाबाया आंनि थाखाय जोबोर गोरलैयैनो जाफुंगोन गाहाम बिदिब्ला जों थांदिनि ग आंनि साग्रिदफोर नैबे नाम्बाराव ESC 5920 नाम्बारा गारिया फैगासिनो दं बेयाव जों बेखौ एटाक खालामनांगौ आरो जोंनि मानसिया सासे रिक्सा गंसे लाखिनानै थाहैनांगौ बे समावनो बिसिनि सिकिउरिटिया ओंखारोब्ला सिगाङावनो फायरिं होग्रोनांगौ मिथिबाय साग्रिदफोर गबदा नों रिफाय येस सार नों रिक्साखौ लानानै थांदो मा जाखोब्रा बे रिक्सायालाय थांनाय नायनाय मा जादों बे रिक्साया मानो लामा गेजेराव थालाबायखो मा जादोंब्रा रिक्साया हा मा जाखो आयौ मा जाखो आंहा मा दाय जाखोलै बाबुफोर आंहा मा दाय जाखो दाय नोंनि थाखायनो जोंनि मानसिया जेल जानांबाय